दा बेनिखायनो जोङो जेब्ला इसोरनि बेबायदि सिंहासनाव इसोरनि उपस्थितियाव जों जेब्ला हाबो जों बेखौ बाख्नायनाय आरो साबायसोनाय आरो आखायाव जों माबा मोनसे दिनै बुस्थु लानानै बेनि सिथ्लायाव enter in his gate and with thanksgiving दा बेनि लांगोनायाव जोङो साबायसोनाय आरो बाख्नायनायजों जों दिनै हाबदो होननानै बुंदों. Then sings my soul, my Savior God to thee. How great thou art, how great thou art. Then sings my soul, my Savior God to thee. How great thou art, how great thou art. Benikayna ang nangko paknayo. Hemor iso ta tuma grobstotikan kuru. Hemor iso दा बेनि सिथ्लायाव जों दिनै हामबाय होननायजों जों दिनै हाबदो आरो जोङो गितमालानि 116नि 12 पदआव बुंदों মই जिहुआय फरासि সকল মঙ্গল পালো হইবৰ হলনি মই তেওঁকে দিম. What shall I render unto me for all his benefit? Apa इसोरा आंनि सायाव एसेग्राब गाहाम हाबा मावबाय. आं बिनि बदलै आं मा होफिनगोन? 2019 सनाव इसोर जिहुआया नोंथांमोननि सायाव जों बयनिबो सायाव आंनिबो सायाव बे इसोर जिहुआया दिनै गाहाम हाबा मावबाय. बिनि बदलै आं मा होफिनगोन? Count your blessing, name them one by one होननानै बुंदों. नोङो नोंनि इसोरनि आशीर्वाद मोननायखौ नोङो दिनै তুমি ঈশ্বৰৰ পৰা যে আশীৰ্বাদ পালে সেই ঈশ্বৰৰ পৰা আশীৰ্বাদ পাইছে সেইটো তুমি গুণক. 1 নম্বৰৰ ঈশ্বৰে এনেকা মোৰ জীৱনৰ আশীৰ্বাদ দিছিলে. 2 নম্বৰৰ ঈশ্বৰে এনেকা ধৰণৰ ঈশ্বৰে আশীৰ্বাদ দিছিলে. আমি গুণিবলৈ নোৱাৰে ঈশ্বৰৰ যেহেতু গোটেই বছৰত ঈশ্বৰে আমাৰ ব্যক্তিগত জীৱনত আৰু পৰিয়াল জীৱনত সমজুৱা জীৱনত ঈশ্বৰে কি কি আশীৰ্বাদ দিলে जों साननो थिनदों, जोंखौ साननो थिनदों. दा बेनिखायनो बे इसोर जिहुआनि गिदिरथार खामानि मावनायखौ जों दिनै बावनो नाङा लोगोफोर, बावनो नाङा. दा बेनिखायनो जों गोब्राब जोङो लोमजादोंमोन, जोङो एक्सिडेन्टफोर बेबायदि जानांगौ दङमोन, माबा मोनसे जोंहा दिनै आंखाल थोयैफोर जादोंमोन, मोगा मोगि जोंनियावहाय बेबायदि खैफोदफ्रा सफैदोंमोन. नाथाय बे इसोरा जोंनि जानानै जोंनि जानाय लोंनाय आरो मोनफ्रोमबो बिसियाव अलखदाव बे इसोरा जोंखौ दिनै मदद होनायखाय जों दिनैनि थेंक्सगिभिं डेखौ बेबायदि आखाइफ्राव जों दिनै माइ माइरं थाखा फैसा सि जोम दाउ फारौ गुबुन गुबुन मैगं थाइगं मोजां मोजां नोंथांमोननि आखाइजों दानाय बे दिनै बेसादखौ दिनै नोंथांमोना लाबोनानै बे इसोर जिहुआखौ नोंथांमोना बेबायदि हामबाय होनदों. दा जों बेखौ थेंक्सगिभिं होनायजों लोगोसे जोङो हामबाय होननायजों लोगोसे जाय सारा दहाय जोंखौ बुंलांदों नाम्बार 1आव जोङो दान होनायनि सिगांबो नोंनि बेबायदि गोसो आरो मन आरो नोंनि बोलो नोंनि हानाय मानिजों नोङो फोरबो इसोरखौ अन आरो नोंनि उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन. आङो मोजां मोजां मानसिफोरनि गिर्जाफ्राव इसोरनि बाथ्रा खोन्थाहैनानै आंनि उसुंनि
खाथिखौ जुदि आं अननो रोङाब्ला आंनि प्रसार होनाया बेकार ओइ बे आंनि उसुंसे खाथिनि थानाय उसुंसे आरिनो आं दिनै 1 केजिनि ना गिदिर लाबोयोब्ला आंनि उसुं खाथिनि मानसिनोबो सेरसे खिया दिनै ना गिदिर होफैयो आंबो भुटान आलु भुटाननि 40 थाखा केजियाव 40 थाखा फायनानै जायो आंनि खाथियाव थानाय उसुंसे आरिनिबो सेरसेयाव दिनै 40 थाखाब्लाबो बेनो बायनानै होफैयो बियो बे मानसिया जायखौ होनो बियो बेखौ होयो बियो मानिया बियो बिदि होयो आं दाखालि 115 जन फास्टिं थाग्राफोरखौ आंनि ओंखाम संनानै जाहोनायाव बे मानसिया दिनै बेदर बायदेरनो 2000 दिनै फैसा हरदोंमोन 115 जन मानसिफोरखौ आंनि न'आव बेबायदि ओंखाम जाहोनाय जादोंमोन आरो गावसोरबो एसे एनै लाबोनायफोरजों बेबायदि सहाय होदोंमोन नाम्बार 1 आव जों इसोरखौ अननि नाम्बार 2 आव जोंनि खाथियाव थानाय उसुंसेयारिखौ जों अननि लोगोफोर आरो आं चेन्नाइ बेंगालर कलकाता गुबुन सिटिफ्राव थाङोब्ला बिनि फिसाजोनोबो माबा मोनसे सिन्देल बा माबा मोनसे गस्लाफोर बेबायदि लाबोफायाब्ला अमासि जागोन साननानै बेबायदि लाबोयो आं जेबो लायाब्लाबो दा बेनिखायनो बेबायदि ओंखारलांनाय बिजाबनि 34 अयदा बेबायदि 35 निफ्राय 9:40 जोङो आं फरायलांनोसैल' बावहाय बुंदों मसिया इजराइलनि गासै रायतफोरखौ होनबाय फोरबोनि आरोबाव हुकुम होनाया बेफोरनो नोंसोरो गाव गावनिफ्राय सालामिफोर लाबोदो जाया जेखौ होनो इस्सा दङ बेयो बे जिनिसखौनो फोरबोनो सालामि होफैदो बेफोरो सना रुफा पेटलाय आरो मोनथां फान्थाव रं जास्रां रंनि हि साजाबनाय मिहि सन खुन्दुंनि हि बोरमा खोमोननि हि गोजा गाब गानाय मेन्दा बिगुर मोजांथार बिगुर आकासिया दंफां आलारि बाथिनि थाव फुननायनि मस्लाफोर दुनानि थाखाय मोदोमग्रा मुवाफोर गेदेर दौरिनि गोथार एफद आरो बिखा फांथेनायनि थाखाय अनिक अन्थाइ आरो सिथाब होनायनि अन्थाइफोर मसिया गावनि इजराइल रायतफोरखौ बेबायदि बोलि होनायफ्राव जिबायदि नांगौफोरखौ बेबायदि बिहरनाय जादोंमोन इजराइल रायतफ्रा बेबायदि फोरबोनो बेबायदि सालामिफोर बेबायदि होनायाव बावनायाव होनो थाखाय बे बेसादफोरखौ दिनै लाबोदोंमोन आं दाखालि दांसोमारियाव महिलाफोरनि थेंक्सगिभिं डेनि मोबिलाइजनि थाखाय आं आलासि इसोरनि बाथ्रा बुंहैदोंमोन अक्ट'बरनि दिनै 18 तारिखआव न'खरफ्रोमबो न'खरनि आइजोफ्रा बिसोरो गांसे गामसा दाउ मासे बिसोरो फोरबोनो दान होफैयो होनना बुंदों सोरबाया दिनै गावनि सनाखौबो होफैयो बिसोरो गावसोरनि गिर्जा न' लुनायावहाय 2 लाख बेसेबांबा हाजार बोसोराव बे आइजो मानसिफ्रा बेबायदि बिसोरो गिर्जा न' लुनाय हाबाफारियाव बे मण्डलिनि आइजोफ्रा बेबायदि गांसे गामसा मासे दाउ बिसोरनि गाननाय सनाफोरखौ फोरबोनो बेबायदि दान होनायनि गेजेरजों बोसोराव महिलाफ्रानो 2 लाखनि बारा फैसा हरोनो लोगोफोर आं आश्चर्य मोनबोदों जोंनि एसोसिएशननि सिङाव थानाय दांसोमारि मण्डलिनि आइजोफ्राबो बेबायदि सनाफोरखौबो फोरबोनो दान होनाय इजराइलारिफ्राबो बेबायदि मसिया जेब्ला बिथोन होदोंमोन अब्ला थोबाय जाबाय होनांगौनि नोंसोरनि होनाया बांद्राय जाबाय दाखालि माखासे मानसिफ्रा सिक्किमाव थांदोंमोन मोनसे गिदिर दिनै कनफारेन्सफोर जादोंमोन फोरबोनि हाबानि थाखाय नोंथाङा दिनै मा फोरबोनो दान होगोन बिसोरो गावसोरनि गाननाय गस्ला खटफोरखौबो खुनानै दान होदों आखायाव गाननाय बिसोरहा 5000फोरनि घुरिफोर दंब्लाबो घुरिफोरखौ खुनानै होदों बिसोरहा केमेराफोर बेबायदि दङमोन मोजां बे केमेराफोरखौ दान होदों जोंनि बर'फोरनिफ्रायबो माखासे
बेबायदि थांदोंमोन सासे मानसिहा सिफियाव 15,000 फैसा दङमोन बे मानसिया बे स्किमाव मोनसे कनफारेन्सआव फोरबोनि हाबानि थाखाय नों बेसे बा नोङो मा होगोन होननायाव बेबायदि जोंनि बर'फ्राबो जायफ्रा दिनै थांदोंमोन बेहा सिफियाव 15,000 फैसा दंखाय बियो 15,000 बेबायदि दान होदोंमोन आरो बे दाना 2 कौटिनिबो दिनै बांसिन दिनै जादोंमोन बेनिखायनो गोबां रोखोमनि इजराइलारिफ्रा फोरबोनि दिनै सालामि बावनायाव बेबायदि गोबां मैल'बान बुस्थुफोरखौ दुनाफोर आकासिया दंफां आलारि बाथि मोदोमग्रा थावफोर दुना एफद बिखा फांथिनायनि बेबायदि रोखोम बेबायदि इसोरनो बेबायदि सालामिफोर बिथांमोना लाबोदोंमोन आरो लोगोफोर आदि पुस्तकनि 28-20 आरो 21 आरो 22 पदआव बाव बुंदों बावहाय जाकबा ओरैबायदि फोरबोजों बावहाय रादाय खानाय जोङो बाव नुनो मोनो बावहाय बुंदों फोरबोआ आंनो जानो थाखाय दिनै ओंखाम होयोब्ला फोरबोआ आंनो गाननो थाखाय खसाब होयोब्ला आङो बिफानियाव थांनायाव आंनि जात्रायाव बे बिफा इसोरा आंखौ दिनै मदद होयोब्ला आरो आंखौ रैखाथियै बे इसोरा दिनै सौहैहोयोब्ला आं जे दिनै अन्थाइनि खाम्फा जे आङो दिनै न' लुगोन बे अन्थाइनि खाम्फाया फोरबोनि न' जागोन आरो फोरबोआ आंनो जेसेबां दिनै होदों बे होनायफोरनिफ्राय जि मुथानि गेजेराव मुथासेया दिनै बांसिन जागोन फोरबोनि जागोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बे मुथासेया फोरबोनि जागोन आं दाखालि 2019 सन डिसेम्बर जोबसियाव आं हान्थु खरायनानै इसोरनियाव क्षमा बिदों फोरबो 2019 सनाव आं समाव गय बिफांनिफ्राय होनो गोनां 10 बाहागनि फनसे जुनार फाननायाव 10 बाहागनि फनसे माबा मोनसे बेथनफोरनिफ्राय 10 बाहागनि फनसे बेबायदि होनांगौआ दिनै आंहा दिनै थालांबायब्ला आंखौ क्षमा होदो फोरबो आं बुरजा गथ'फोरखौ लानानै बुरजा जोहोलाव सिख्लाफोरखौ लानानै गोजान आरो खाथिफ्राव 80-90 जन बेबायदि मानसिफोरखौ लायै दैथिंबायनायाव आं बेबायदि नोंनि 10 बाहागनि फनसेखौ समाव बाहायफ्रांनाय जाबाय नों आंखौ क्षमा होदो आफा आंखौ क्षमा होदो 2020 सनाव जानुवारि 1 तारिखनिफ्राय आं जि गरसे इनकाम मोनो आं बेखौ फोरबो आं नोंनो होगोन जानुवारि 1 तारिखनि मोनाबिलियाव आङो 150 थाखा इदिनखालि इसोरा आंनो 1500 फैसा होदों आं नोंखौ थगायला फोरबो आंनि दशबागा बोसोराव 40-50 हाजार जायोमोन दा एसे खमायबोबाय आं बुहुल मावबाय नोंनि देखायाव आं दसि मावबाय फोरबो 2020 सनाव आङो 10 बाहागनि फानसेखौ आं दिनै थगायलिया थगायनानै नोंनि सावखौ आं दिनै लालिया दाखालि आं फैजासिमाव 10 तारिखसिमाव इसोरनि जिहेतु जगायनाया आंना 14,400मोन आङो 1440 थाखा आङो सोनानै गारबोदों लोगोफोर आं बे मास मोनब्रैसोआव एप्रिल माससिमाव प्रभु आङो 30,000निफ्राय लानानै 50,000सिम आङो दशमभाग सोनो हानांगौ फोरबो जे नोङो आंनो एसेब्लाबो बुरजाब्लाबो एसे इनकाम होयो बेनिफ्राय आङो दिनै नोंनो होगोन जाकबा इसोरजों रादाय खादोंमोन आं बिफानियाव थांनायाव नों आंखौ रैखा होनानै नों आंखौ दैदेनलाङोब्ला आंनो जानो थाखाय ओंखाम होयोब्ला गाननो थाखाय नोङो जुदि खसाब होयोब्ला फोरबो आं जे अन्थाइनि बेबायदि खाम्फा बा न' लुगोन फोरबो बे न'आ नोंनि जागोन आरो 10 मुथानिफ्राय बे मुथासेया फोरबोनि जागोन इसोरजों दिनै जाकबा
दिनै रादायखादोंमोन लोगोफोर आंबो दा आंनि न'आवहाय गिर्जा बायदि गंसे न' दङ फोरबो आंनि बे 28 फुट न'आ आरो दा एसे उनाव आङो 14 फुट बारायबावगोन 42 फुट जागोन फोरबो आंनि बे 42 फुट न'आ गोथार इसोरनि मानसिफ्रा ज' जाग्रा न' जागोन बे न'आवहाय नोंखौ फोरबो बाख्नायगोन गंसे पकेट रुमा एसि जागोन गरम बोथोराव दिनै फास्टिं थानो थाखाय मोजां जानाय बायदि मोनसे दिनै रुमा एसि जागोन आरो बे 42 दिनै फुटआ बेबायदि मिउजिक सोलोंग्राफोरनि थाखाय फास्टिं थाग्राफोरनि थाखाय मेथाइ सोलोंग्राफोरनि थाखाय माबा मोनसे मोसानाय सोलोंग्राफोरनि थाखाय इसोरनि गोथार मानसिफोर ज' जाग्रा जागोन 62टा सियार दंसै गुबुन गुबुन बेबायदि जाजेन हांदों लोगोफोर 150 जन मानसिफोरखौनो लानानै आंनि न'आव माबा मोनसे केपासिटिनि थाखाय खालामनो हानाय बे बेबस्थाफ्रा लासै लासै जाबोगौ लोगोफोर टुक्राझार मिशननिनो सासे दिनै एरिया पास्टर जानानै गुबुन गुबुनफोरखौ मदद होनो थाखाय फोरबो बे न'आ नोंनि न' जागोन गोथार मानसिफ्रा लोगो लाग्रा जागोन जाखौबाबो आं जे अन्थाइनि खाम्फा लुगोन जे न' लुगोन फोरबो बे न'आ नोंनि जागोन जे बाहागनि दिनै मानसिया नोंनि जाथारगोन लोगोफोर दा बोसोन बिजाबनि 3 बालाबनि 9 सारियाव नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांथार आबादफोरखौ नोंसोरो फोरबोनो लाबोदो আমি যে পথাৰত খেতি কৰা সেই ফলটো ঈশ্বৰৰ তুমি দান দিবা नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांथार दिनै आबादखौ फोरबोनो दिनै लाबोदो दाखालि सासे दिनै खामला माइ हाग्रा मानसिया गावनि खामला माइ हानायनिफ्राय मोननाय माइ गिर्जायाव नारनानै हैदों गुबुन दुब्लियाव आबाद खेथि मावनानै मोननाय मानसिफ्रा बेबायदि हैयाखै नाथाय खामला मावनानै मोननाय माइ बियो रबिबार फुङाव बियो नारनानै हैदों बारियाव औवा बागान गोनांफ्रा बुंदों आं दिनै बे थेंक्सगिभिं डेआव औवाखौ आं 10 दाल होबाय 20 दाल होबाय आंना गय फुलि दङ गय फुलिफोरखौ 50 दाल होबाय बिदि होबाय बेबायदि फोरबोनो दिनै दान होदों लोगोफोर आरो दाखालि उन्दैसा लोगो जाब्ला सासे दिनै सिमेन्टनि खामानि मावग्रा राजमिस्त्रिया बियो आं दिनै 100 थाखायाव 20 थाखा 20% आङो फोरबोनो दान होगोन जोंहा दिनै 10 बाहागाव फानसेल'ब्ला बेहा 2 होगोन आं दा होजेनगासिनो दङ आंनि होनाया गेजेर ससेयाव दिनै थाबथायै बायदि ओइ रेभारेन्ड बिरहां ओइ पास्टर हेनरी ओइ पुरहित दिनै अंकेत नार्जारी आंनि थाखाय प्रार्थना खालाम बे मानसिया हान्थु खरायनानै बियो दिनै प्रार्थना खालामजादों आरो आं सोरखौबा दिनै थगायफ्रांबायब्ला आं दिनै होफिनगोन आरो आं गुरै नम्र जानो हायो आंहा माखासे गोसोआव दुगा गोसो दङ आं जे नम्र जानो हायो आंनि थाखाय प्रार्थना खालाम नोंसोरनि मोजांथार मोननाय बे हुनिफ्राय बे आबादफोरखौ नोंसोरो दिनै लाबोदो दा जोंनि आबाद मावनाय बे माइनि सायाव बेबायदि बारि खनायाव थानाय गय बिफांफोरनि सायाव जोंनि जुनार फिसिनायफोरनि सायाव बे इसोरा जोंनि गथ' गथाय खांनायनि सायाव शिक्षा दीक्षानि सायाव थाखा फैसा खामायनायनि सायाव बे इसोरा दिनै जोंखौ बोर होबाय आंनि हिन्जावआ बुंदों थ' गिर्जा जागोननि सिगां जोङो दिनै बे बोरमाखौ जोङो फोरबोनो हैग्रोदोनि आंनि बुरैया आंनि मटर साइकेल सालायनायनि खिबु उनाव मासे दिनै बोरमा बामनानै बेयो शुक्रबार गिर्जायाव महिलाफोरनि गिर्जायाव गावनि फिसिनाय बोरमानिफ्राय बेयो गिर्जायाव दाखालि दान हैदोंमोन जोंनि जुनार फिसिनाय मोसौफोरनिफ्राय आङो आंनि हिन्जावखौ बुंदों इसोरा जोंनो 2 बिसा हौवाफोर होबाय
जों फोरबोनो मा होगोन जोंहा गलियाव मासे मोसौ दामब्रि मोजां दङ गुफुर कालारनि बेखौनो हैदिनि फोरबोनो आंनि हिन्जावा दिनै खुगा सियाखैमोन आं दुखु मोनदोंमोन आंनि हिन्जाव इसोरा दिनै मोजां मोजां फिसा हौवाफोर होबाय बे इसोरनि होनायनि सायाव बेहा दिनै सन्तुष्ट गैया नामा फोरबोखौ माबा मोनसे मान होफिननो बेहा साननाय गैया नामा आं गोसोआव दिनै दुखु मोनदों आरो बियो उनाव बुंफिनदों दे हैदिनि बे मोसौ फालोनिफ्राय साबसिन खानानै मोननाय फिसा उजिनाय बे मोजांथार मोसौ दामब्रिखौ बयबो बायनो सेलायलायग्रा आंबो लागोन बैबो लागोन आरो गुबुन न'नि मानसिफोर लानो नागिरब्लाबो आं बादा होदों आब' नों लानो नाङा गुबुन मानसिफोर बायनानै लांथों मानोना नों जुदि लानाया आंनो लाफिननाय जायो गुबुन मानसिफ्रा दिनै बायनानै लांथों मानोना दिनै बे मोसौ दामब्रिया जोबोद मोजांमोन जेब्ला जोङो फोरबोनो दान होयो बे दिनै जुनारफ्रा माबा मोनसे मेगनाव मैखि खिनाय मोदोमफ्राव दादु जानाय माबा मोनसे खुनि जानायखौ जों फोरबोनो बेबायदिखौ होनो नाङा कहेननि बायदि जोङो फोरबोनो दान होनो नाङा हेबलनि बायदि साबसिनखौ जों दिनै फोरबोनो जोङो होनांगौ फालोफोरनिफ्राय साबसिनथार दिनै जुनादखौ आरो नोंनि फिसिनाय दाउफोर आरो अमाफोर गुबुन गुबुन जुनादफोरनिफ्राय साबसिनथार बेबायदि जुनादखौ फोरबोनो होनांगौ अब्ला फोरबोआ दिनै खुसि जायो लोगोफोर आरो जोंनि जाय सार बिथाङा दिनै मलाखिनिबो बाथ्रा दिनै बुंबाय नोंसोरो आंखौ आबै आबौनिफ्राय नोंसोरो दिनै आंखौ लुथिनानै जाबाय जोंनि लुथिनानै जानायनि माबायालाय मा बेलाय ओइ नोंसोरो जि बाहागनि फानसिखौ बेबायदि लुथिनानै जाबाय नोंसोरनियाव दिनै सावा दिनै गोग्लैबाय आं दाखालि मोनसे न'खराव आं हाबनाय जादोंमोन सासे दिनै मास्टार हिन्जावा बियो खमा लादों आरो गावखौ प्रकाश खालामदों आं इसोरनि दोहोनखौ आङो खावनानै जाबाय आं प्रेयार सेन्टाराव आं केप नार्जारिमोनजों प्रार्थना सहाय खालामनानै आं बेबायदि जाबाय इसोरनि बोर मोनबाय आंनि बियादै फिसानि सायाव इसोरनि सोखानायखौ लाबोबाय आसरित खामानिखौ मावबाय बेबायदि इसोरनि आशीर्वादखौ मोननानै सासे आइजोआ गोसो सोलायनानै बियो गोदान जाबाय दा बियो बुंनानै लादों आं इसोरनि दोहोननिफ्राय आं दिनै लुथिनानै जाबाय आरो आंबो बुंदों आंबो इसोरनि दोहोननिफ्राय लुथिनानै जाबाय नाथाय 2020नि जानुवारि 1निफ्राय आंबो होगोन बे मास्टार हिन्जाव आइजोआबो होगोन होननानै गावखौ दिनै प्रतिज्ञा लादों लोगोफोर मिज'रामनि आइजोफ्रा हाग्राबारियाव दिनै बन खनोब्ला बिसोरो जेब्ला रंगायाव बनखौ गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा 6 7 8 9 10 जानाय लोगो लोगो बे गंसेखौ दिनै इसोरनो दहमबाग होयो आरो दैमाफ्राव बिसोरो खांख्राइ हमोब्ला मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 जानाय लोगो लोगो बे खांख्राइ मासेखौ दिनै इसोरनो दहमबाग होयो आदा दिनै हगमा बिथाङाबो मिज'रामाव थांदों आंबो थांदों फैफिननायाव जेब्ला बास गाखोयो आं नोजोर होदों मिज' मानसिफ्रा जे खांख्राइखौबो दसमबाग होयो होनदोंमोन माथो खांख्राइ मोननायनिनो जेबो बेबस्था गैया बे बाथ्राया दिनै नंखाय नामा गारि गाखोनानै जेब्ला गारि सा फैदों मोनसे जायगायाव खांख्राइनि सावगारि नुदों पिकचार नुदों नंगौ बे मिज' मानसिफ्रा दैमायावहाय जेब्ला खांख्राइ हमो बे खांख्राइखौ 10थायाव मासेखौ दिनै फोरबोनो बिसोरो दान होयो आरो न' थिख्लि लानानै बिसोरो दिनै गिदिङो आरो बे फैसा थिख्लियाव बिसोरो लिरो ओइ जोङो नोंनियाव बेरायफैदों थिख्लियावहाय बेबायदि हेलो वी आर भिजिटिं योर हाउस जों नोंनि न'आव बेरायफैदों होननानै बे थिख्लियाव लिरोनो आरो बे थिख्लियावहाय न'खरनि मानसिफ्रा फैसा सोनानै हरो दा जोंनि दान होनाया मोनजेननाय आबादफोरनिफ्राय जों दिनै फोरबोनो होफैजेननाय
आरो जोंनि बे आखाइनि दिनै दान आरो 10 बाहागनि बेबायदि फानसे आरो दिनै रान्दि दुखि हावरिया परदेसिफोर बेबायदि मानसिनो बेबायदि आंबो दाखालि सासे बेबायदि गोरिब थाखोनि मानसिनो 500 थाखानि बेबायदि जुथा बायनानै हरदों आरो बेबायदि 700 फैसा बेनो दैहोहरदों आरो मैया आंखौ दोनफैग्रा सानै जोहोलावफोरनोबो बिसोरनोबो साहा लोंलांनो बेबायदि 500 दैहोहरदों जों दसमा होनायजोंल' नङा बेबायदि जोङो उपाय गैयै मानसि हावरियाफोरनो बेबायदि जोङो दिनै सहाय होनांगौ दाखालि आं बनसिननो खामला सासे मानसि लेंहरदों बेनो 350 हाजिरा हरनानैबो गांसे गामसा गोदान बेबायदि हरदोंमोन फैसाखौ नांला होननानै बुंदोंमोन नों गामसा हरखाबाय नङा बे आंनि अननानै ओरैनो हरनायसो फास्टिंआव दाखालि ओंखाम संग्रा आइजोफोर बा बिमाफोर फैदोंमोन 24 जन आइजोफोरनो बिमाफोरनो बिफाफोरनो आर'नाइ गानहोनानै आंनि न'आव आलासि फरायनाय जादोंमोन ओंखाम संग्रा 12 जन आइजोफोरनो बेंटलाव आङो फास्टिं सिफायब्लाबो ओंखाम जाग्रोआलाबा 12 जन आइजोफोरनो बेबायदि 1000निबो बारा थांनाय ब्लाउस गस्ला गांफा बेबायदि बायनानै हरनाय जादोंमोन बेनिखायनो जोङो 10 बाहागनि जे फानसे बियो इसोरनिसो लोगोफोर आं दान होदों होननानैबो बुंनानै लानो समायथाव नङा बे 10 बाहागनि फानसेया जों दिनै होनांगौ आरो जुदि जों बे 10 बाहागनि फानसेखौ नोंसोरो फोरमाननाय आं सोरगोनि खिरखिखौ नोंसोरनि सायाव दिनै आङो बेबायदि उसि फावजासे आं लुनानै होगोन ना होआ आं दाखालि 150 थाखाल' 1 तारिखाव दशमाक सोदोंमोन सप्तासेयावनो इसोरा आंनो 14,400 फैसा बे इसोरा दिनै आंनो होबाय आरो इजराइलाव थांनोबो इसोरा आंनो 1,10,000 फैसा होबाय आफ्रिकायाव थांनो थाखायल' आङो 1.5 लाखसो फैसा जगार खालामगासिनो दङ गुबुन गुबुन हादरफ्राव थांनायनि थाखाय आं फैसा जगार खालामगासिनो दङ बे इसोरा दिनै जगायग्रा इसोर बेनिखायनो नोंसोरो मुंसोरनिबो थाखाय सिंगासिनो नाङा नोंसोरो बिनायजों आरो खावलायनायजों बे इसोरनो नोङो दिनै मिन्थिहो our God and he is the Jehovah Jireh and he is the provider बे गासैबो इसोरनि जगायनायखौ दिनै खोन्थायोब्ला नोंथांमोना बेरेबारेन बेरहाङा दुगा गावल' गुबुननो होयो बायदि बिदि नोंथांमोना साननो हागौ बे इसोरनि बेबायदि जगायनायखौ लानानै आं जेब्लायबो फोरबोनि हाबा मावनायाव आं सिगां फारसे आवगायलांनो गोसो जानायनि थाखाय इसोरनियाव आरज खालामबाय थायो जाब्लाबो लोंब्लाबो उन्दुब्लाबो गारि सालायब्लाबो जिखुनु समावबो बेबायदि इसोरनियाव बेबायदि जिउमाया अरायबो इसोरनियाव दिनै आरज खालामो बे इसोरा सोमोनांथाव बियो दिनै नांगौफोरखौ बियो जोंनो गावनि मोनसे थिखानाय समाव बियो दिनै जोंनो होयो दा बेबायदि आंनि बोसोन लाग्रा 10 बाहागनि फानसेखौ होग्रा आरो बेबायदि आखाइनि दान दुखि हावरियाफोरखौ मदद होग्रा बेबायदि इसोरनि बोसोन बायदि सोलिग्रा मानसिफोरनि सायाव नोंसिनि फिसिनाय जुनारफोरनि सायाव बारिनि आबादफोरनि सायाव नोंसिनि गथ' गथायफोरनि सायाव आं नोंसोरनो बुरजाथार फिसाफोर होगोन जुनारफोरनि सायाव फोथारनि आबादफोरनि सायाव आं बेबायदि नोंसोरनो बेबायदि भर होगोन आरो आं नोंसोरखौ लानजाय खालामनाय नङा आं गोजौ खालामगोन मिजोरामाव बिसोरो दिनै दशमभाग होग्राखाय आरो इसोरनि मिशनारि खामानि मावनायखाय बिसोरनियाव इसोरनि आशीर्बादा ओरैबायदि गोग्लैगासिनो दङ जुब अखा हादो हानाय आशीर्बाद नांगौ हाबाय थादों थबसे जोंनि सार राजेशआ आमथिखा एरियायाव साबाल' इसोरनि हाबा मावग्रा ओंखारदों होननायखौ
आं जोबोद दिनै दुखु मोनबाय कयर पार्टिफ्राव दान होनायफ्राव बेफोरबायदि साख्रि मावनायफ्राव गोबां बिसियावहाय इसोरा बोर होबाय नाथाय मिशनारि मावनायावबा एसेल' होननायखौ आं जोबोद दिनै दुखु मोनबाय जोंनि 2 नम्बर थुक्राझाराव एसे सिगाङाव 12 जनसो दङमोन गामि मोनसेयावनो दा साथाम साब्रैसो बेबायदि रिटायार जानानै दा 7-6 जन दंबावो लोगोफोर 6 जनसो दिनै दंबावो दा बेनिखायनो देग्लायनि जोंनि बाइबेल स्टाडिनि टपिकआबो मेक दा डिसाइपल सेला बानाव शिष्य खालाम सोलोंसा नोंसोरो दिनै दाखां होननानै बुंदों मेक दा डिसाइपल नोंसोरो थां आरो सेला बानायहै बेनिखायनो जोंनि बेबायदि मरियानिफ्राय बागमारानिफ्राय आमथिखानिफ्राय जोंबो इसोरनि खामानि मावनो थाखाय जोङो आर्मिफोर बायदि बेबायदि गोबां मावग्राफोरखौ जोङो दिनै थिनहरदिनि बेनो मोजां सम फोरबोनि हाबा मावनो बेनो मोजां सम फोरबोनि हाबा मावनो लोगोफोर सासे आइजोआ दाखालि महिला सभायाव जोंनि आइजोफ्रा सोर सोर महिला सभायाव थांदों बिथांमोना खोनानो मोनदों सासे आइजोआ गावनि 3 फिसाखौ सिगाङाव मिशनारिनि थाखाय मोनसे हादोराव बेबायदि थिनहरदोंमोननो लोगोफोर आरो बे थिनहरनाय बे मिशनारिखौ बिनि प्रथम फिसाखौ जे जायगायाव मिशनारि हिसाबै बेबायदि थिनहरदों बेखौ दिनै मानसिफ्रा सिथारदोंमोन आरो 2 नम्बरखौ मिशनारिनि थाखाय बे जायगायाव दिनै थिनहरबावबाय आरो बे मानसिखौबो दिनै सिथारबावबाय बा सिथारनानै माबा मोनसे दिनै खालामबाय मानसिफ्रा बुंबाय 2 फिसाफोरखौबो दिनै बुथारबाय बा माबा मोनसे बुथारनानै जाबाय बेबायदि हयथा खालामबाय नों बे 3 नम्बर फिसाखौ नोङो दाथन हरसै 2खौनो बुथारखाबायब्ला आरो बे सासे दंबावो बेखौबो दिनै बुथारखागोन अब्लाबो बे 3 नम्बर फिसाखौ दिनै मिशनारिनि थाखाय गुबुन हादोरफ्राव बेबायदि थिनहरनाय जाबाय बेखौबो सिथारबावबाय आरो 3 फिसाया सिथार जानायखाय बे हिनजावा आइजोआ दिनै गाबदों मानसिफ्रा बुंदों जों दाथन हर होननानै बुंखादोंमोन दालाय मानोथो नोङो गाबदों दालाय मानोथो नोङो सिथार जादों जोंनि खोथाखौ नोङो लाया दा 3बो फिसाफ्रा दिनै बुथार जाजोब्बाय मिशनारिनि थाखाय दिनै थिनहरनायाव बे आइजोनि खुगानिफ्राय आंनाव जुदि सासे फिसा दंबावोमोनब्ला आं बे जायगायाव बेबायदि इसोरनि हाबा मावनो थाखाय आं दिनै थिनहरबावगौमोन 3 फिसा थैनायनि थाखाय गाबाखै आंनियाव जुदि सासे फिसा दंबावोमोनब्ला आं हरथारबावगौमोन होननानैसो गाबदों 10 दिन 2 दौरिफोर दाखालि इसोरनि मानसिफोर फास्टिं थानायाव आंनि बे बाबु आरो आपेल थफ्लानै गाइखेर 1 लिटार लांनानै हैनायाव बे 2 इसोरनि मानसिफ्रा फास्टिं थानायाव आं हान्थु खरायदों रेभारेन्ड बिरहांआ बोराय जानानै देहायाव माबा असल जानानै इसोरनि खामानि मावनो हायाब्ला आंनि बे फिसा उन्दै आरो बे फिसा गिदिर 2नि गेजेराव सासे बा 2बो इसोरनि खामानि मावग्रा जाथों आंनियाव प्रार्थना बिनानै हरदों आं हान्थु खरायनानै प्रार्थना बिजाबफैदों बिजाबोदों बेनिखायनो आं डक्टर फोरोंगोन आं साइन्स फोरोंगोन बिदि नोंथांमोना बेबायदि सानोब्ला बेबायदि फोरबोनि थाखाय गावनि फिसाफोरखौ जुदि होआब्ला बे 7नि अनगायै नोंथांमोननि आमथिका एरियायावहाय बांनाय नङा लोगोफोर आरो नोंथांनि थाखा फैसाखौबो दानो इसोरनि खामानिनि थाखाय बाहायाब्ला बे थाखा फैसाया देनां खामानि होनाय नङा जों मेघालयाफ्राव 40 लाख गाहाम फैसा दंनो
मिशनारि बानगौ होनब्लाबो बिसोरनि थाखाफ्रा ओरैनो दङ जोंनि थुक्राझारजोंसो मोनसे एग्रिमेन्ट जानानै कम्बाइन जानानै बेबायदि बिसोरो थाखा हरनानै दा बिदिसो खालामो लोगोफोर जे समाव नोंनि थाखा फैसाया इसोरनि खामानिनि थाखाय बेबायदि होनो हानायनि खाबु नोंबो मावनो हानायनि खाबु बे इसोरनि खामानिखौ मावदो लोगोफोर बोथोरा दिनै गैलिया सानै फिसाया इसोरनि खामानि मावनायाव आंहा दिनै रायथानाय गैया सानैनि गेजेराव खिन्थु सासेया दिनै मावथारनांगोन सानै जुदि मावाब्ला आंहा दिनै गोसोआव बिखा गावगोन आं संसारनि बुरजा बुरजा मोननायफोरनि सायाव आंहा दिनै दाहा गैया नाथाय इसोरनि खामानि मावनायजों आंनि बिसाफ्रा धोरोमिया जानो रोंनायावसो आंहा बावहाय 100आव 100 गोजोननाय दङ बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना दिनै फोरबोनि थाखाय जि माइफोर आरो माइरंफोर थाखा फैसा जिब जुनार दाउ फारौ सि जोम सि नोंथांमोना इसोरनो जे होफैबाय आरो आंनि बिहिया दा गावनि दंबावगौ उजिबावनाय बोरमाफोरखौ आर होबावनो थाखाय दाख्लैनिखौ बियो दिनै हैबाय उनावबो मोनबावखागोन बेखौ थेंक्सगिभिं डेसिम दोनला हैग्रोनायसै होननानै बे बोरमा फिसिनायनिफ्राय बियो फोरबोनो दान होदों आरो दा गुबुन माथाम माब्रै बोरमाफोरनिफ्राय बियो दिनै फोरबोनो होनो थाखाय गाव थांखि लाबावदों बेनिखायनो बै लोगोफोर नोंथांमोना बेबायदि इसोरनि लागै होनायनि सायाव इसोरा बांसिन बेबायदि आशीर्बाद होदों 2020 सनाव जोंनि सार राजेशआ जेरै गावनि बिथांनि एसेल' मोननाय सेलारिनिफ्रायनो 20,000 बेसेबांबा 100 बे 110 होफैनाया बेयो गोरलै नङा आं बिथांनि इनकामखौ बारा नुहुराखसै लोगोफोर अब्लाबो बेखौनो दिनै बिथाङा दिनै थिनानै बेबायदि इसोरनो जे दान होदों आंना 4 लाख गाहामसिम जाहैयो लोगोफोर आंनाबो सेलारिया बेफोरबायदि 1,20,000 जाहैयो 11,000 नालाय 1,20,000-30,000 जाहैयो अब्लाबो बेनि बांसिन इसोरनि खामानि मावनायाव इसोरनि बिसाफोरनि गेजेरजों अननाय मोननाया आंना दा उसिग्लायबाय बेखौ जों न'खरनि गोजाल' जाया आंल' बेदर फिसा जाया इसोरनि मानसिफोरखौ लेंहर 10-15 जन 40-50 जन 60-70 जन 100 जननि बारा मानसिफोर लेंहरनानै फाग्ला बायदि आङो न'फ्राव ओंखाम जाहोग्रा सर' दङ जाय आंजों लोगोफोर फैफादों बिसोरबो दिनै खोन्थानो हागोन आं इसोरनि देखायाव नंखाय बाथ्रा बुंनानै आं दिनै साव लानो गोसो गैया फोरबो 2021 सनाव बांसिन नोंनो आखाइ फोलावनो हानाय बायदि नों आशीर्बाद हो बा बे बोसोराव बांसिन होनो हानाय बायदि नों आशीर्बाद हो होननानै जों जयै प्रार्थना खालामनि आरो दोनथ'नाय जाबाय लोगोसे प्रार्थना खालामनि जोंनि सोरगोआव थानाय अनसुलासिनि इसोर जिहुवा प्रभु जों नोंखौ दिनै बे हामबाय होनायनि सान फोरबो नोङो जोंनो होनायनि थाखाय आरो जोंनि मरिया बाप्टिस्टनि मण्डलियाबो बेबायदि नोंनि लागै होनो हाग्रा गासैबो फोथायग्रा बिदा फंबायफ्रा नोंनो सोमोनांथाव नोंनि होनांगौफोरखौ दिनै होनो थाखाय आफा इसोर नों आशीर्बाद हो आफा इसोर Oh glory to God, oh glory to God, oh glory to God, oh glory to God. Hallelujah, Prabhu Jishu. Hallelujah, Prabhu Jishu. जोङो नोंनो होनांगौफोरखौ आफा आरो जोंनि गथ' गथायफोरखौ प्रभु जोङो दिनै नोंनो होनो थाखाय जोंनि देहा मोदोम नोंनि होनाय आशीर्बाद जोंनि न'खरफ्राव गोबां फोरबो धोन सम्पतिफोरनिफ्राय जों नोंनो होनो हायो आफा धन्यबाद प्रभु नोंनि बिसाफ्रा अन्थाव बाथाव गोलाव सम नोंनि राव खोनासंबाय प्रभु होनो लागै जेबो गैया नों बिथांमोननि जिबन आरो न'खर बिथांमोननि मावनायफोरनि सायाव थांखिफोरनि सायाव आग्लाय बिग्लाय नों आशीर्बाद हो जोंखौ
पापनिफ्राय बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन धन्यबाद जोंनि अफिसना सालायग्रा मानगोनां पास्टर बिथाङा लाफैफिनसिगोन थेंक इउ गोबांथार रोजा रोजा हामबायसै जोंनि मानगोनां आलासि बिथांखौ गोबांथार इसोरनि बाथ्रा लाबोनानै जोंनि जिबनाव इसोरनि आशीर्बादखौ लाबोनो थाखाय बिथांनि गासैबो मिनिस्ट्रियाव बिथांनि गासैबो थांखियाव गासैबो एमाव इसोरा जेब्लायबो बोर होफ्लायथोंसै बे समावहाय आङो हामबाय होनदों साफ्रोमबो दाब दाब मण्डलिनिफ्राय गुबुन गुबुन